Agrama go back. ভুয়া প্ৰতিশ্ৰুতি নচলিব আমাক মাটিৰ পট্টা লাগে উচ্ছেদ বন্ধ কৰিব লাগিব खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन भारत बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनै आं मोननैसो भिडिअ लानानै फैनाय जादों नोंसोरजों रायज्लायनो थाखायनो दिनै जों गिबिसिन भारतनो नैबे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रबिराम नार्जारि सारनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन भिडिअखौ लानानै नैथियाव आरोबाव नैबे जे बिपिएफ पार्टिनि सासे थगायसुला रिन्जय बर' बिनि सायावनो जोङो फंनैसो आरोबाव माखासे बाथ्राखौहाय सावरायलायगोन बिनि भिडिअखौ खोनासंनानै बे समाव खोनासं रबिराम नार्जारि सारा मा बुंदों তেওঁলোকৰ যেটো সিদ্ধান্ত এটো ইউপিপিএলৰ তেওঁলোকৰ ৰাজনৈতিক মানে সিদ্ধান্ত আৰু অইন দলৰ যেটো সিদ্ধান্ত এই সিদ্ধান্তৰ ওপৰত আমাৰ ইয়াৰ ওপৰত মন্তব্য কৰাটো উচিত নহয় ইউপিপিএল যেটো এনডিএ দলৰ অংশীদাৰী দল এতিয়ালৈকে তেখেতসকলে এনডিএৰ পৰা ওলাই যোৱা নাই আৰু এনডিএ কেণ্ডিডেট হিচাপে এইবাৰ যেহেতু তিনিজন বিজেপিৰ পৰা দুজন আৰু ইউপিপিএলৰ পৰা এজন প্ৰমোদ বড়ো নিজে যেহেতু থিয় হৈছে আৰু ইতিমধ্যে যেটো গম পালো প্ৰমোদ বড়ো আৰু বাকি এনডিএ কি কয় এনডিএ দলৰ পৰা বিজেপিৰ পৰা দুজন যাক মানে যিসকলক থিয় কৰাইছে তেখেতসকলেও তিনিজনেও এতিয়া আনকণ্টেষ্ট হিচাপে জিকি যোৱাটো আমি গম পাইছোঁ গতিকে প্ৰমোদ বড়ো এতিয়া দিল্লীত গ'লে ভাল হ'ব বেয়া হ'ব মই হেতু ক'ব নাযাওঁ হয় কথাটো সঁচা যে প্ৰমোদ বড়ো নেশ্যনেল লেভেলত কাম কৰিবৰ কাৰণে নিজে যেহেতু ইচ্ছুক তেখেতে যেহেতু দিল্লীত যথেষ্ট ডাঙৰ ডাঙৰ আমাৰ ৰাষ্ট্ৰ নিৰ্মাণ কৰ্তা নেতাবিলাকৰ চাৰ্কেলৰ মাজত মানে তেখেতেও চাৰ্কেল বনাবৰ কাৰণে যেহেতু মানে চেষ্টা চলাই আছে গতিকে দিল্লীত গৈ পেলাই তেখেতে ৰাইজৰ হৈ আমাৰ বিটিচি অঞ্চলৰ কাৰণে সমাজৰ কাৰণে ভাল কাম কৰক হেতুকে আমি বিচাৰোঁ মই আজি তেখেতক মোৰ ব্যক্তিগত ফালৰ পৰা মই শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ যি হৈছে ভালৰ কাৰণে নিশ্চয় হৈছে আৰু অদূৰ ভৱিষ্যতৰ জাতিৰ কাৰণে বিটিচি পলিটিক্সৰ কাৰণে ভালৰ কাৰণে যাতে কাম কৰে উন্নয়নৰ কাৰণে শান্তি সম্প্ৰীতিৰ কাৰণে যাতে কাম কৰে জাতি সমাজটো একগোট কৰিবৰ কাৰণে যাতে কাম কৰে সেইখিনি দায়িত্ব কৰ্তব্য পালন কৰি পেলাই ৰাষ্ট্ৰীয় পলিটিক্সত তেখেতে নিজৰ স্থানটো উজ্জ্বলভাৱে যাতে ধৰি ৰাখিব পাৰে নিজৰ স্থানটো ভালকৈ যাতে ল'ব পাৰে ইয়াৰ কাৰণে আগুৱাই গৈ কাম কৰক মই সেইটোকে বিচাৰোঁ গতিকে আজি মই মোৰ তেখেতৰ প্ৰতি এটা শুভেচ্ছা মই দিলোঁ আৰু তেখেতৰ ৰাজনৈতিক জীৱন সফল হওক মই সেইটোকে কামনা কৰিছোঁ रायजोफोर बाथ्रा बुंनायावब्ला ओरैबायदि सेल्फिश रबिराम नार्जारि सारा जाहाथे आं नङा रायजो राजा नोंथांमोन बाख्नायसोदों इउपिपिएलनि सीएम सारखौहाय नाथाय बिथाङा मानो साइन होआखै रायजोफोर बिथाङा इउपिपिएलनि सीएमनि थाखाय मानो साइन होआखै आं बेखौसो कुइसन खालामनो सानदों रायजोफोर नंगौ आंबो सानदों हयथ' बिथाङा साइनबो होगौमोन नाथाय बिपिएफनि सीएमआनो बिसोरखौ साइन होनो बादा होदों मानो बादा होदों फैसा मोनाखै फैसा बिदोंमोन इउपिपिएलनि सीएमनिफ्राय बिपिएफनि सीएमआ फैसा बिदोंमोन नोंथांमोना जेरावहाय ससियेल मिडियायावहाय इनडाइरेक्टलि खोनाखादों मस्ला मस्लि होयोबा साथाम एमएलएफोरखौहाय आङो मानो दैथायहरगौमोन मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन खामानि मावनोहाय खाबु होगौमोन मस्ला मस्लि बे मस्ला मस्लिया ओंख्रियाव होग्रा मस्ला मस्लि नङा बेयो फैसासो दा बे साथाम एमएलएनि थाखाय इउपिपिएलनि सीएमनिफ्राय फैसा बिदोंमोन बिपिएफनि सीएमआ मोननैनि थाखायनो साइन होआखै अब्ला नोंसोरबो साननानै नायदो गावनि हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो आगान सुरनायावहाय गावनि हारिनि लिडारानो मानो हेंथा थिग बेबायदिनो रन्जन दैमारि सारखौहाय जेब्लानाखि बिथाङा उदाङाव दङमोन बै समाव बिपिएफनि सीएमआ एनडिएफबिफोरखौ हेंथा होदों मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन आरो जेलाव लानानै थांनोसै समावबो एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौहाय बिपिएफनि सीएमआनो जीवन जापन जेलाव थाकिबान लागे होननानैहाय क्लियार बाथ्रा बुंनानै होदों दाबो नै इउपिपिएलनि सीएमआ एमपि जाहैनो थांनायावहाय फैसा बिनाय जोङो खोनानो मोनदों अब्ला बेखि सासे बर'नि मोजां लिडार नामा फैसानि सायावल' सोनारनानै खामानि मावग्रा माबायदि लिडार बेलाय रायजोफोर आरो आं खोनानो मोनदों जे बिपिएफ पार्टिया रिक्वेस्ट खालामदोंमोन बिपिएफ पार्टिनिफ्रायनो एमपि हरनो थाखाय मानोना इउपिपिएल पार्टियावहाय सानै दंखायो नाथाय सायख'ग्रायाथ' बिपिएफनिफ्राय सायख'वाखैना सायख'ग्रायासो इउपिपिएल पार्टिनिफ्राय सायख'दों जेनखानाय पार्टिखौसो माबोरै सायख'खो रायजोफोर बेबो मोनसे साननो गोनां बाथ्राया 29 जन सा
MCLA दङ BPF पार्टियावहाय देरहादों 29 सा आरो थांदेरदों सासे बेजों दा 29 हा 29 MCLA नि गेजेराव सासेबो सायख'वाखै MP आवहाय अब्ला नोंथांमोनाबो सिन्था खालामदो अब्ला BPF पार्टिखौहाय मोजां होननानैहाय भारत सरकारा सानदों खोमा निश्चय सानाखै रायजोफोर दा BPF नि CM आ बुंलाबायदों जानला मोनला ससियेल मिडियायावहाय दिल्ली मुम्बाइखौ जोंनो मानो नांगौ जोंनो नाङा मानो MP नांलायगौ MP नि गोनांथि गैया वाव बाथ्राया बेसेबां गोथौ साननो गोनां ना MP नि गोनांथि गैयाब्ला दिल्ली मुम्बाइखौ गोनांथि गैयाब्ला अब्ला मा फैबाय थानाय 13 तारिखआव मानोथो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी सारखौहाय लिंहरदों हा केन्सेल खालाम अब्ला BPF पार्टिया मानो लिंहरदों जेराव बे नरेन्द्र मोदी सारा क'क्राझार टु गेलेफुखौहाय बेयावनि रेल लामा बानायनायनि सोमोन्दै बेखेवना थांगोन रेल क्रस फेक्टरिनि सोमोन्दै बेखेवनानै थांगोन आरो माखासे बर' जातिनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार गायसननाय बा माबा मोनसे डेभेलपमेन्टनि बाथ्राखौहाय फोसावनानै थांगोन दा बेखौ खोनासंनो थाखायसो ना दिल्लीनिफ्राय लिंहरदों दा अब्ला मानोथो दिल्लीखौहाय नाङा होनखो BPF नि CM आ फैसाया बबेनिफ्रायथो मोनदों BPF नि CM आ दिल्लीनिफ्राय मोनाखैब्ला दिल्लीनि रिजार्भ बेंकनिफ्राय फैसाया फैयाखैब्ला बबेनिफ्राय मोनदों ना BPF नि CM हाग्रामा महिलारिनि फिफाया फैसा बानायग्रा मेसिन न'आव दोननानैहाय गालांदों नामा रायजोफोर बिथाङानो फैसा बानायो नामा बेबायदि मानो बुंदों अब्लालाय हा खोथाफोरखौ सायख'ना बुंनांगौलै ससियेल मिडियायाव मिथिबाय दा सासे CM जालायनानैहाय एसेबां जानला मोनला बाथ्रा बुंनो नाङा बे समाव खोनासंदो रिन्जय बर'आ मा बुंदों टेटनि गोबां माने केन्डिडेटफ्रा आंनाव मेसेज हरबाय थादों जे टेटनि मेरिट लिस्टखौ माला आउट खालामगोन रायलायगासिनो दङ दिनै बेसे रायलायनाय जानो हागौ दा मोनाबिलियाव माने जायफोरा मोजां पार्सेन्ट लाखाबाय सिन्था नांगौ जेबो गैया मोनखागोन माने काट अफ मार्कखौ नोंथांमोन उनाव मिथिगोन जोङो बावहाय जेबो सिक्रेसिनि खोथा गैया अपेन बुंनानै होनाय जागोन बेसेबां माने पार्सेन्टआव मेरिट लिस्टआ फैयो LP आरो UP जायफ्रा माने टेट क्वालिफाइड माने जोंनि माने केन्डिडेटफोर दङ बिथांमोना जिंगासिनांगौ जेबो गैया गावनि पार्सेन्टआ जुदि थिगैनो दङब्ला साख्रि मोनखागोन बेखौ आरो साननांगौ जेबो गैया UPPL नि दिनाव 5 बोसोराव साख्रि एपइन्टमेन्ट होनाय जायाखैमोन बे खोथाखौ माने गोबां मेसेज होदों UPPL नि रेफारेन्सआव जोंनो बेखौ फोरमायनानै लाब गैया BPF आ जाबायदि कमिटमेन्ट होदों बेबायदिनो माने खामानि मावगोन वाव रिन्जय बर' बेसेबां थगायबावनो रानोसैलाय रायजो राजाफोरखौलाय काउन्सिल इलेक्शननि सिगांबो नोंथांमोना BPF पार्टिया सरकार दानाय लोगो लोगो दान मोनसे उनावनो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों दानिया जोङो नुनो मोनबाय मा होनो मावगासिनो दङ मावबायानो सोदोबां गैया मावगासिनो दङ माबायदि बाथ्रा जाखो बिलाय इलेक्शननि उनावसो बाथ्रा बुंबावदों LP UP बेनि मा होनो साख्रि CSB आवहाय साख्रि बिनि सोमोन्दै रिन्जय बर'आ खोन्थानानै होदोंना फिदिंजाबाय था बर' रायजो राजाफोर फिदिंजाबाय था जाया नंगौ खामानिखौ मावो बेखौहाय जोगारनानै दोन जाया थगाय थसि फैसा बुथुमो बेखौहाय सापर्ट खालाम थांनाय 5 बोसोरावहाय एसेबां साख्रि होदों बेखौहाय सासेबो एरख'नो हानायनि बिसोरहा क्षमतायानो गैया मानोना बिसोरो लिगेलि साख्रि होनानै थांदों ओरैनोसो रायजो राजाफोरखौहाय थगायबाय थादों दे एरख'नायनि बाथ्रा फैयै 6 दान मोनफैबाय BPF पार्टिया दासिमबो नायबिजिरगासिनो दङ माब्लानि समाव जोबगोनलै हा नायबिजिरनाया रिन्जय बाहाय माब्लानि समाव जोबगोन कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी मानो एसेबां थगायबाय थादों रायजो राजाफोरनि बर' हारिनि लाइमोनफोरखौहाय एसे सिन्था खालामदो दानिया नोंथांमोना नायदो नैबे सावगारिखौ लिक जाबाय रायजोफोर आं खोनानो मोनदोंमोन BPF नि CM आ 16 तारिखआवसो फोसावगोन होननानैहाय नाथाय बियो लिक जाबाय ना फोसावखादों मिथिया दे खिन्थु आं मोनदों नोंथांमोना नायदो मानास एलएसियावहाय सांग्रां ब्रह्म दङ आरो शेवाली महिलारियाबो बे समाव केन्डिडेट नोंथांमोना नाय बेसेबां सुबुङा सापर्ट दङ सांग्रां ब्रह्मनि थाखाय मानासनि रायजो राजाफोरनावहाय कुइसन सोंगोन आङो सांग्रां ब्रह्मखौ मोजां बिजिरनानै नाय बिनि उनाव सांग्रां ब्रह्मखौहाय सापर्ट खालामोब्ला मोजां जागोन ना मोजां जाया बेखौहाय नोंसोरो गावबा गावनो एग्जामाइन खालामनानै नाय जेरै सांग्रां ओरै सांग्रां मिथिबाय दा जायगायावनो जायो जायगायावनो लाइ बिसियो
5 बोसोरावहाय बियो बिबान होजायैनि थाखाय UPPL पार्टीखौ बखिदों। UPPL पार्टीखौहाय गाज्रि नुदोंब्ला बे सांग्रां ब्रह्मआनो मावदों। UPPL पार्टीयावहाय मोजां नुदोंब्लाबो बे सांग्रां ब्रह्मआनो मावदों। अब्ला रायजोफोर दिनैहाय बिबान लानो थाखायल' सांग्रां ब्रह्मआ खामानिखौ मावफ्लादों। बेबायदि डक्टर बिमुं लानोबो लाजिथावनासो बिसोरबायदि मानसिया। हा रायजोफोर दिनै मानास एलएसियावहाय सांग्रां ब्रह्मआ केन्डिडेट नोंथांमोना नाय मोजां नायनानै ला। अब्ला रायजो राजाफ्राबो सिन्था खालामनानै नायदो फैबाय थानाय MLA इलेक्सनावहाय सोरखौ देरहा होनांगौ। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।